बायनाय दिनै न'आव खुवाय बोखागो आंनि लास्ट केम्पेइन खाना आम्बासा बोखागो केम्पेइन खायनाय 4-5 तारिखआव जों पुलिं एजेन्ट नोंनि फर्म टर्म रिनानै आसामनो खायनाय कारणाबो गोबां सामुं दंखौ असामुंनो बायनानै बागै जों मा जायदबनाय এবং ক্যাম্পেইন প্রায় শেষ পর্যায়ে তিনি जों satisfied जों दाबो गलासिबगनि रबिचरन चौकीदार पाराव दङ चौकीदार ओंखा आबहावानि बुफानि आनि पानि दाबुरा आनि बुंनि गामियाव रबिचरन बयजन राजामालनि चौकीदार चाकरी खायो बिनि बुंनि रबिचरन चौकीदार पारा आत्मीय Sini yang sini. Parah nih. Parah nih. 이거 뭐 Sini kandidat kaki mau. Kakak. Parah nih sekarang. Yang sih kok yang bahaya tuh kamu kurang kontai kamu ini simbol sih kenapa lu nih bas kayak tei tambah itu oh fano ini simbol loh sini baik nabla kaki dong kaki sama nabla puro kan awar di borok dia kisah जानी जे मुजुमा दल फ्लाइ दंगाराथ' जों आनि आजाइमानि जागा पारा अरफाइ आत्मीय सजन बाय मा हाइफानो जे जानदान पार्टिफान फ्लाइ दंगाराथ' आंद्र सम मारिना आनि मारि आंहाबो सानन बाय फ्लाइ हामबाय उठनाय कन्फार्म कानसे yang sih kok yang bahaya tuh kamu kurang kontai kamu ini simbol sih kenapa lu nih bas kayak tei tambah itu oh fano Pernah kamu tong saya kata. Ada forum kursing tahu? Tahu ya kulti lewo. Nasud. Mengorong-orong sih, memang mungkin kan saja yang